बियो बिजों आं रायलायोमोन नालाय ओमफ्राय आं गरिनाव भारा लांखायो ओंखायनो आं बेखौनो रायलायबाय थांगौ फैदों थांनो हागोन दे होननानैहाय आरो बेखौ आं ओरैनोबो लाङाखै जेनेबा गारि बेसेबांखिनि लाङो बेनि आं भाराखौ बेनो होदों ओमफ्राय जेनेबा आरो हाबानि खोथा जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ बुंबायानो थादोंमोन जे बे माखौ हाबा जाया ओमफ्राय उनावहाय बिनि लोगो दं दाना मा सोरबा दङ ओमफ्राय उनावहाय बिसोरो ओंखाम जानो लिंलांदोंमोन गावसिनि सोरबा लोगो थानाया ओंखाम जानो थांनायावहाय उनाव बेयावनो मानसि लेंनानै थानानै ज' ज' थानानैहाय बे हाबाखौ दोनथ'बोदों ओमफ्राय उनाव भिडिअ भाइरेल खालामनानै होदों ओमफ्राय आरो बे मुम्बाइआव थांखालिबोथ' सिगांहाय गावसोरनो ब्रा ब्रा लिङो मिथिंगाया ओमफ्य आंखौहाय फासायनानै दोनो ओमफ्राय फैबाय बिसोरो लांनो थाखाय आं ओंखारबाय फैबाय सोरबा सासे फैफादों आरो होननाय लानानै थांनांगोन होनबाय थांबाय ओमफ्य टिकेट दानहोबाय आं मबाइल लाबाय सिम लाबाय टिकेट दाननो होबाय आंबो दानबाय थांबाय सानैबो उनावहाय साननैनि उनाव गाबबाय थाबाय होनबा बियो आंखौहाय माबा माबि सोलोंबाय थायो सोरबा बांगालाव जायो भिडिअफोर खालामनो जायो माबा बुजियो होमबा आं सानदों आं मानो बेबायदि जादों आं बेबायदि नङामोन आं मिथिनानै जोंहासो लोगो मोनदों आरो फार्स्ट टाइमावबो आङोहाय बिसिनाव थांनायावहाय थांदों आं खिन्थु थांनानै अखानायै न'खराव सोंनानैसो हाबाखौ जानाय खोथामोन आरो फेमिलिया जुदि होयोबासो हाबाखौ होगोन आरो जुदि होआबा हाबाखौ होआ होननानैहाय ओमफ्राय उनावहाय बिसोरो आंखौ कभिड खालामलांबाय आं खालामथ'ला आंबो खालामबायबो खिन्थु अखानायै बे कभिडआव कभिडसो जायाखिसैनो बे सार्टिफिकेटआव जेबो फैनो सानथामनि थाखायमोन आरो नाथाय जों कमप्लिट खालामनो हायाखिसै ओमफ्राय आरो बेंगलरनिफ्राय फैनाय समाव सिनथाम जादों आं ओमफ्राय आं सिरियास जानायाव डक्टरफ्रा आंनो आइसिइउ होसिगोन नालाय नाथाय बिसोरो गावसोरबो बुंबाय पुलिसटि होनानै माबानि आंखौ लांबाय पुलिसटि हायाबाबो ओमफ्राय आं एफा देहा दुरबलबाबो अखानायै आंखौ मिथिं लेंबाय बिसोरो आं हायाबाबो मिथिं लेंनानै आंखौहाय ओरैबायदि हारसिङै दसे खालामबाय बाजैमोनाबो आंखौ नारखोन खालामबाय न'सिबो हाबनो होला बेबायदि खालामबाय आरो गावनो थांदो होनो थाङोबा थांथारदो नोंखौ नांला होननानै बैसो जानाय हिनजाव होननानैहाय ओमफ्राय आरो आं जेला फैनो बुङो अब्लाहाय आंखौ फैनो होआ बेंजोबो ओमफ्राय बाबाखौबो फैनो बुंनायखाय आं लिंहरबाय उनावहाय आरो फैनो होआखिसै आंखौहाय मिथिगौ आं जि भुल जादों आंनो भाइरेल नुबाय भुल जादों आंनि लाइफआव फरवार्ड जाबाय